जोंबो एकदम त्रिपुरा जाति लिसिनि जाखनानै से लखौ बेसुतियै जों बैसुक मेला दाखालिबाय 20 बार खायगा के इ बैसुक मेला तामानि बगै खायना ना अबो आं सा सायखानानै बैसुक जिनि सालथाम रमिसुं खायो अबंखा जिनि ঐতিহ্য प्रथम अंका हारि बैसुक हारि अर्थात जे सिंचामिंसा फालनाय बनहिनो हारि इनका अ हारि बैसुकनि सालगाय जों न परिष्कार खायो इनका रिचुम सुगो इनका जिनि ओ जे चाराय रक आगे रितागै सुरुमनि फाम्पि रक अबो तय मासगै जों जिनि आगिनि जिनि जों आइखे तय मासगै यांगल गाम खुमल गाम जों बियै बिरि बासरा आइखे तय मासगै इनका नखौ परिष्कार खायो इनका तब्रुक नसुं माइरुं माइ सालै सेनिं दागै पारा पारा आगे जों अबहायखे सा इनका बुसुक मांखा बुसुकनि बमा चरकनि बमा हिंके अरजाबाय अर्थ बुझायो इनके मा आइफो जों तांखाय चिनि अकरा साकरा जों चिनि अकरा साकरा माफानो जों आइफो तय पुरुगो अन चारगो चकाथार खुलुमो इनके बम बासा जों सेलायो ताकुबुखौ सेलायो इनके अबो चिनि आगेनि जिमिं जों अबहाय अंगैफेमनि बुसुकमा इनके अन पैखाय लास्ट डे आटा दा खाना तिनि अंखा बुसुकमा खाना जों आइफोखाय जों चालाय नंलाय अंलायो इनके चिनि बिसिं दे खेला दुला खुंलायो इनके चिनि अबो आगेनि जिमी अंगै फेमिली दांगाय मा दांगाय फनि जिमी किन्तु अबो कामगै थांगा तापनि सारायरो अबनो रमल लारगमलिया चिनि अस्लस्ते थुंगमानि होइते कालचार होइते कानमानि चुंगमानि जत्त अबो कामगै थांगा इतो जों अबनो रखा खानिनि के एकमात्र जों अनुष्ठाननि माध्यमे जों खायो जों तिनि अबनि बागैनो बैसुक मेला खायो जे बरमनो खुलुंनानि चिनि कानुं जोंमो बयना गानथिलि रासामं मुसुमं जत्त किछु जों अबो रमल लारगना बागै ए बैसुक मेला माखायो ओंखाय बुसुक अनेके बुसुक न सिया बुसुक न तामानि बुसुक माने बसरनि आइसु ना हरायनानै अंजा इजों बसर कासाम पाइद्रब एवं बसर काताल हाबद्रब इनके अबसिनि आगियो चिनि खुम कामानि देयो तंगो बुसुक जे बुसुक देयो जों खाना दिनखाय अब आटा दानि साल जगो हारुमिहन माबाय हासुखिलुचा मालायमानि जरा अबसिनि रासामुं देबो तंगो हारुमिहन माबाय हासुखिलुचा बक मालायमानि असालंगा खानानि साल असमिया जों चिनि बुसुक कालायनाय बुसुक माने आनि चुबाय आरो आनि चुबाय चुक काटिनो चिनि बुसुक माला फायै जों पर नंखाने रुम बासारनि कप सानानि सुक मानबाय बुसुक अंखा चिनि आगेनि जिमिं जों बुसुक नगै जत पालन खाय फैलायो इनखाय ए सरकारि भाबे जों राज्य भित्तिक जों खायमिया इनखाय ताबुक जों चिनिसे सिकितरक वान सप्लायै बेलेखाना हामबाय स्रं जातिनि चिनि जे अरो प्रतिनिधि फायनाय बनो जों हामबाय ओ चिनि अ मेला फाय मानजांमानि बागै बिनि बिसिंतै चिनि अरो जे 20 बार रमै जे स्टेट लेभेल बुसुक प्रग्राम अंमानि अब हायुं हागर जाबा पिरजाकथक जों अनेक हामबाय मारो स्रं जातिनि अरो जे फायनाय प्रतिनिधि रंनो आखलाय चिनि 20 बार रमै स्टेट लेभेल बुसुक प्रग्राम दुमाछरा लंट्राइबिलि महकुमा अधीन मनो ब्लकनि आन्दारो दुमाछरा इंग्लिश मीडियम हायर सेकेंडरी स्कूल अंगैतङ 2 दिन रमै 13 এবং 14 एप्रिल 2022 मिया निसिमी तिनि जरा मिया ओपनिंग सेरेमनी हास्तिनी मंत्री अकरा বিপ্লব কুমার দেব জি এবং আরো অন্যান্য মন্ত্রী কেন্দ্র মন্ত্রী সহ তিনি মানগানাং সমাজনি দারান হইতে শুরু করে অনেক মন্ত্রী রূপে উদ্বোধন পাইজাক খাতুং খাদানি বিসিংতৈ মিয়া চিনি প্রোগ্রাম নাইথক ওহা তিনি তৃতীয় দিন ক্লোজিং सेरेमनी চিনি তিনিব টংথংমা বয়ার সিপসাই দङ जों কিছুক্ষণের মধ্যে চিনি আরো বিভিন্ন সাব ডিভিশন যে চিনি দফানি আর্টিস্ট আবরক তাবো গ্যাদারিং অমৈ दङ এবং আসাম নাগালেন্ডনি আর্টিস্ট ফাইজাক ববু চিনি লগিও दङता जों তিনি 6টাগো ক্লোজিং सेरेमनी अंगने কক दंमानि एज इट इज 6टानो आरम्भ अंगनाय कालचाराल प्रोग्राम हইতে शुरू खायो किन्तु कैसा समस्यानि बागै चिनि जे क्लोजिं सेरेमनी जे उद्बोधक मानगानां बबाग्रा बिनि जेकुनु इमार्जेन्सि कामै दिल्ली मा थांनाय आबनि बागै एडभान्स खाय दङ तिनि 12टानि बिसिङाव যথারীতি जों 6टा तो अंगनाय नो ताबो 12:30टानि बिसिंतै नो जों महाराजनि
যে কনসেন্ট মানমাनि পড়ে যে বরক মালাইমানি বিসিংতৈ সেকেন্ড দিননি মানগাनां उद्बोधक महाराजा प्रद्युत किशोर मानिक बाय जों उद्बोधन खालामनो थाङै दङटाक বিভিন্ন आर्टिस्ट एकटु परे फायनाय तिनिबो खूब नायथक खालायनो प्रग्राम जों पायनाय हिनि चङ राज्यनि विभिन्न प्रान्तनि चिनि डेलिगेट्स सोसाइटिनि अकरा चाकरा विभिन्न मानगानां बररक फायजाक दाख्लै जे 20 बार रुमै एरो दुमासरा अंमानि अबनि आगे जों साब्रुम हইতে शुरू खालायै त्रिपुरा दफा अध्युषित एलाका साब्रुम एरपरे बिलुनिया गंडाछड़ा रैसाबाड़ी करबुक लंगट्रेबिली कुमारघाट कांचनपुर ओ एलाकाओ विभिन्न जायगा जों माने प्रति बছর माने चेंज खालामनानै पड़े ताकलाय आबार 20तम बैसो उत्सव त्रिपुरा राज्यनि दुमासरा हायर सेकेंडारि स्कुल प्लेग्राउंडआव अब जों बैसो खालामनायनि लक्ष्य उद्देश्य अबनो जे चिनि दफानि जे कृष्टि कालचार राचामुं मुसुमुं चिनि जे खेला दुला चिनि थुंमुं अबतुई मेलानि बिसिंतै जों जुदि रमै लारगिया हलाय आगामी प्रजन्म अबरक सोलोंनायनि सुजुग मांगला बेनि मेन लक्ष्य उद्देश्य अबनि बागानि जों এই सांस्कृतिक उत्सव खालायो এই सांस्कृतिक उत्सव त्रिपुरा दफानि अंगै खालायफानो 20 बार रमै जे स्टेट लेवल प्रोग्राम खालामनानै विभिन्न आमचाई विभिन्न सब डिविजन प्रथम अवस्थाय जों एकटु कम सरकारी सुजुग सुविधा लाइक पेंडल डेकोरेशन गवर्नमेंट स्टल विभिन्न डिपार्टमेंटनि लाइक आईसीए एडीसी ट्राइबल वेलफेयर मानै दङ आगेबो ताकलाय एकटु जुबाचो जों गाम मानहा मानगोनां एडीसी प्रशासन चिनि मानगोनां त्रिपुरा सरकार जतनो जों चिनि मेला कमिटिनि बाथाखै जों हामबाय मारगो जों ताकलाय लाइन डिपार्टमेंट अनेक जुबाचो मांखा इलेक्ट्रिक हইতে आरम्भ खालायो पेंडल डेकोरेशन एवरीथिं अब जों मांखा ताकलाय मियानि प्रोग्राम सक्सेस जों आशा खालायो दिनैबो अ प्रोग्राम सक्सेस संनाय जों ई मेलानि बिसिंतै जों आशा खालायो ए हास्तेनि जत दफानि बरक मालायमानि बिसिंतै त्रिपुरा राज्योआव काठालायमानि हामजागलायमानि बिसिंतै केहा बयार काचां सिबसागै ए हास्ते डेभलप खालामनाय